गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथां, जोंनि EM विल्सन हासदा। सोरनि दिहुननायखौ मोनबोआ, जों जेबो मोनसे रोङा, गासिबखौबो जोङो इसोरनि होननानै जों मोनथिगौ, आफा बोराइ बाथौनि। जे संकस खेराइ फोरबो गेवलां मेलाव नोंथाङा बाहागो लादों, मा बुंगासिनो? बियो मा होनो आंनि थाखाय खुब मोनसे गोदान मोनदांथि, मोजां मोनदों। आगोलावबो आं फैदोंमोन, दा खुब साबना हामनाय बेवहाय खेराइ माने फुजा फाथिदों। बेवहाय माने संकसआव सेन्ट्रेलि बेवहाय खेराइ फोरबोखौ फालियो जोंनि गुदि बाथौ माने गौथुमा। आरो दिनै बेवहाय फैनानै मोजां मोनदों। खुब बयबो सिबियारिफ्रा फैनानै बावथाय होफैदों, खुलुमफैदों, सिबिफैदों। आरो लोगोसे बेवहाय बिथांमोना धोरोमारि आयदाखौ लानानै सावरायनो थाखाय दिनै जिल्ला गौथुमनि बायदिसिना दालाय आफाद बेनि जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै गेवलां आफादबो खुंदों आरोखि। जों बयबो मिथिगौ जे जोंनि बर'नि जिथु बाथौ धोरोम, बे बाथौ धोरोमाव इसोरखौ सिबिनायनि माखासे खान्थिफोर दङ। आरो बिनि गेजेराव बयनिख्रुइबो गिदिरसिनथारानो जाहैबाय खेराइ होनाय, खेराइ फोरबो। खारन बे खेराइया जोंनि आबुं फुजा। बे खेराइयाव जोङो आफा बोराइ बाथौजों माने आइ माइनावल' नङा, बेजों लोगोसे गासै मोदाय मोदायजोखौनो जोङो हांख्राय हरो। आरो खोब गोमोथाव बर'नि बे माने फुजायाव आरोखि खेराइयाव हांख्रायनाय लेखा इसोरफ्रा माने जोंनि सोलेराव हाबफैयो, दौदिनिनाव जाखारफैयो, दौदिनि जाखारफैयो। आरो जाखारफैनानै बेवहाय बायदिसिना बोसोन होलाङो। आरो जोंनि खेराइया इसोरनिफ्राय मोननाय, बे मोसानाया इसोरफोरनि। आरो बे खेराइया साफा साफा मोदाय मोदायजों सोमोन्दो दङ। आरो बिसोर बेवहाय जोंनि खेराइनि दामनाय देनायजों मोसायै मोसायै थांफिनो आरो बायदिसिना बोसोन होलाङो। आरो माबाफोर जुदि सोंनो लुगैयोबा, जायखि जाया खैफोद आफोद बेनिफ्राय बारग'नो आरो माबाफोर जानो गोनांफोर दङब्ला, आरो सोरहाबा माबाफोर हास्थायनाय दङबा बेखौबो सोंनो हायो। आरो अब्ला जाखारफैनाय बे इसोर मोदाय मोदायजोआ बेवहाय फोरमायलाङो आरो। गतिके बे बर'फोरनि मोनसे ट्रेडिसनल' नङा, बे ट्रेडिसनाव जोंनि माखासे इसोर सिबिनायनि सैथोथिया नुजाखाङो आरो। बे सबसे गोमोथाव। गोबाङानो खेराइयाव थायैखाय बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिया। जालांनो हमनो जोंनि बर'फोरनि गेजेराव बेखौ लानानै मा बुंनो? बाथौ सिबिनाया जेबो आलदा आलदा गैया। माने बेवहाय जाहैबाय जोंना जिहेतु सिस्टेमनि गुरु गैया, ओंखायनो बेवहाय जेबो आलदा गैया। बाथौ जेराव नों फुजा होयो, इसोरखौ मोननांगौ, बेयाव सिजौ गायखानांगोन। आरो बेयाव नों बाथौ दुमनांगोन। बाथौनि बान्दोआ बान्दोबा बेवहाय नोङो जिउनि सोमोन्दै एक्सप्लेनेसन दं। जिउखौ जोङो दाउथु बिखाजों रुजुयो, दाउथु बिखा नोङो हेबखानांगोन। बेनि आफा बोराइ बाथौखौ नाम लानानै बेवहाय फुजिगोन आरोमा। खिन्थु बेवहायनो जोंहा माने खायफायाव धोरोमगुरि दं, माने नोंखौ गियान होग्रा, दिक्षा होग्रा, सुबुरुन होग्रा, नोंनि थाखाय इसोरनाव गाबख'नानै होग्रा। गतिके जेराव गाबख'नाय होग्रा सोरबा गुरु थायो, अब्ला बियो बिनि नियमजों सानफ्रोमबोनि जिउआव माने आफा बोराइ बाथौखौ सिबियो, बार लानानैबो सिबियो, फुङावबो सिबियो। आरो बावथाय होनाया मोनसेनि जायगायाव मोनब्रैबो होयो। बाथि गंसे सावनांगौ, गंबाबो सावो। गतिके बेफोर, नाथाय बेवहाय जेबो गैया फारागथिया। गासिबो धोरोमावनो बेबायदिनो सोरबाया शिबखौ फुजा खालामो, सोरबाया फां सोबनानै जौ बावनानैबो फुजा खालामो, सोरबाया माबा मोनसे बोलि होनानैबो फुजा खालामो, आरो सोरबा ओरैनोबो माने आरज गाबनानैबो फुजा खालामो। गतिके बयनियाबो बिदिनो एखे। नोङो जुदि बैष्णव धर्मआव होनो, हट्रआव एसे बेलेग, संघआव एसे बेलेग, कृष्ण गुरुआव एसे बेलेग बेलेग फुजा। ख्रिस्टानावबो बिदिनो दं, बाप्टिस्टआ बेलेग, लुथारिना बेलेग, माने माबाया बेलेग, नाथाय गासिबो इसोर जिसु बेनो आरो मा। गतिके बयनावबो माने बेबायदिनो। गतिके बाथौआव मानसिफ्रा गोरोन्थि बुजिलायो। बाथौआव जिहेतु जोंहा सिस्टेम गैया, गुरु। ओंखायनो नोंथाङाबो जुदि गाबोन माबा मोनसे फुजा खालामनानै माबाफोर मोजां फिथाइ मोनदों होनोब्ला बेवहायनो मानसिफ्रा थांनानै फुजा खालामो। आरो नोंथाङा जेरै बोसोन होयो बेबायदि माने फुजा खालामनायाव उमुकबो होनांगौ, तुमुकबो होनांगौ, फारौबो हगारनांगौ, दाउबो हगारनांगौ, खायफा बिदि होनोब्ला बे फोथायनायजों आफा बोराइ बाथौखौ फुजिनायनि उनाव हयथ' दाउ फारौ जराबो हगारगोन। नाथाय इसोरा बेनो। आरो इसोरखौ खुलुमनांगौबा बाथौआव खुलुमनांगौ, बाथौ मोनसे जानांगौबा सिजौ थानांगौ आरो दुमनाय थानांगौ, बेनो।